बे समाव DN माइक्रोफोकास नायगिरि गासै बिथांमोनखौ बरायना लाग्रोबाय बे समाव दायो आं दंफैयो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय धुपगुरिनि गेलेग्रा फोथाराव आरो बेवहाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 जि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाखौ गाबोननिफ्राय खुंनो लाहार फाहार खालामबाय सानथामनि हाबाफारिजों थ' बेनि सोमोन्दै बानजाय आफादा मा फोरमायथिनो जों मिथिना लानो नाजानाय फैयो। खुंगा 30 जि बोसोरारि जथुमा जोंनि गलाघाट जिल्ला बर' फरायसा आफादनि जों गाबोननिफ्राय जागायसिगोन जिहेतु जोंनि गासै प्रिपारेसन जाजोब्बाय जों बयखौ खावलायगोन जे जों नैबे जथुमायाव बयबो जाहाथे लहरै फैनानै जोंखौ थुलुंगा होयो मदद होयो जों खावलायगोन आरो जों गासै दिखौ जों फ्राय जों थिग थाक खालामजोब्बाय गथे जों आसाबादि जोंनि जि जथुमा बे साक्सेस जागोन आं नैबे कनभेन्सननि बानजाय आफादनिफ्राय आं जोंनि ओनसोलनि जिल्लानि गासै फरायसा लोगोसे जोंहा जि आलासि बयखौ जों गाबोननिफ्राय हांख्रायनाय जाबाय गेवलां लोगो थागोन बर' फरायसा आफादनि मिरुनि बिथां आफादगिरि दिपेन बर' बिथां लोगोसे जों हांख्रायदों जोंनि BTCनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां लोगोसे जोंहा जलेन दैमारि बिथांमोन फैगोन गतिके जोंनि ओनसोलनि MLA लकेल MLA बिथां बिश्वजित फुकन आरो काउन्सिलनि जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बिथां मिनेस्वर बसुमतारी प्रदीप स्वर्गियारी गाम्बारु मुसाहारि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों बिथांमोना नुजाफैगोन। खुलुमबाय जोंनि बे धुपगुरि ओनसोलाव एबसुनि 39तम बार्षिक गतिबो खोनासंनो जानो ओंखारदों बे NCCनि दायित्व आं नुनो होदोंमोन बे NCCनि दायित्व होनाय आं बिसोरखौ दिनै प्राय 15 दिनसो फोरोंबाय आं बै बेयाव मोनबा प्लाटुन बानायदों मोननै लेडिस मोनथाम लेडिस आरो मोननै जेन्टस बेजों लोब्बा लानानै खमसे खम आंनि बे NCC केडेटआ दं 168 बेयावनो प्लाटुन कामान्डार थागोन मेन कामान्डार थागोन रिपर्ट होनायफोरखौबो जोंखौ बे एबसुफोरनि गथ'फोरा आंखौ बहुत मदद होदों बेनिखायनो आं बहुत गोजोननाय मोनो एबसुनि गथ'फोरखौ आरो बै बार्षिक गतिबिधिखौ आं मोजाङै बारहोनो थाखाय सेस्था खालामगोन बेनिफ्राय भलन्टियार बारहोगोन जिखुनु प्रकारे जिखुनु खामानि आं बिसोरखौ सहाय सहयोग खालामगोन होननानै आं भाबिदों आरो आं भाबिदों जोंनि बे खामानिया 7 तारिखआव जागोन फुङाव बेखालिनिहालागै बै आंनि ग्रुपआ जि NCC ग्रुपआ मोजाङै थांगोन होननानै सिन्था खालामदों गुबुन नोंथांमोना बुजिनानै मोनदों आं नोंथांमोनखौ बुंबायनो थादों बेयाव जोंनि गुबुन हारिनि मानसि फैदों इस्लाम धर्मनि मानसिबो फैदों हिन्दु धर्मनि मानसिबो फैदों नेपालिबो फैदों सावतालिफोराबो फैदों बेनिखायनो बहुत गोजोननाय मोनदों बिसोर मा मोजां मोननानै फैदों आं बेखौ मिथिया खिन्थु बिराद मोजां नांदों बिसोर सोंदों सहयोग खालामनो थाखाय